जोंनि जोंसानि हिनजावा बेसेबां सेन्सलेसआव दङ जायजों थांदों बेसो नुदों सार जाय थाङाखै बे नुवाखै दिनै फिसाया 17 दिन जाबाय उन्दैखौनो आहारखौनो दौनो रोङा बियो बेसेबां दुरबलाव दङ थांदों सारमोना नायदों सोरबा सोरबा फैबाय थादों दिनै बे गथ'खौ नायै नायै बेसेबां दुखु मोनदों बिमाया सेलेन होनानैसो दङ बे गथ'नि बिमाया बिमा नङाबाथ' फिसाया थाया फिसाजोंसो बिमा थांनानै थायो बे गथ'नि आहारानो जुदि मोजां मोनजाया बे बोरै थांनानै थागोन सोरबा नायनानै जुदि माबा मोनसे हैदोंबाबो बिमायानो सक्तियानो गैयाबा मा जागोन सारमोना बिजिरनानै नायदो दाना जोंथ' जोंसानि जिउनि बदल जिउसो नांगौ होननानै जों फैदोंमोन दिनै नंगौना नङा जोंनोथ' नांथारगौ जोंनो नांगौ न्याय नांगौ जोंनो जेरैबाबो जेरै जोंनि फिसाखौ गावथारदों बेखौबो दिनैनि दिनाव सासपेन्ड खालामनांगौ फासिनि अर्डार होनांगौ जोंनि मोनै गनाया ओरै सवाखै जाथिनि सानग्रा मानसिया सासे पुलिस थानानि सिङाव जानानै थादों बे मानसिया दिनै जोंखौ मानो मिनिखो जोंनि जास्टिस खालामनायखौ मानो मिनिखो सासे एसआइ मानसिया नाय देखाय सारागुरि थानायाव बिनि थानायाव जानानै थांदों बे गथाया बे मानो मिनिखो जोंनि वान्टेड बर' जाथि मानो मिनिखो मानो जानाय जों जाथिसो जाथि जानायनिसो गाफानो गैया जाथि जानायनि जेबो गाफानो गैया बिसोरो डिसपि फैगोन होनना बुंबाय जोंबो मोजाङानो बुंबाय जों दिनै रायलायनानै फैदोंमोन What